खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएमसिराब चेनेल लोगोफोर आं दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव दंफैयो क'क्राझार टाउनावनो आं दिनै ओरैबायदि सासे सुबुंजों मोगा-मोगि खालामनो नागिरदों जाय लाइमोन सान्थौगिरि बिथाङा जोंनि बर' हारिनि माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ माबायदि खामानि मावनांगौ आरो माखासे बिजनेस सामलायगिरि सुबुंफोरखौ माबायदि आइडिया होनांगौ बेफोरबायदि खामानि गोबां मावबोगासिनो दं स' नोंथांमोना बे सुबुंखौ मिथियाबो जानो हागौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव जोंनि बिएमसिराब चेनेलनि दारै नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायनो सानदों आरो बिथांजों जों गोबां माखासे गाइडेन्स लानो सानदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय गोबां माखासे नलेज मोननो हागोन गिबियावनो जोंहा बियो एजुकेटिभ डाइरेक्टर अफ नेर्सन माने नेर्सन एनजिअ'नि एजुकेटिभ डाइरेक्टर बिथाङा मिस्टार राजु नार्जारी स' जों बिथांखौ खुलुमनानै बरायनाय थाबाय जोंनि बिएमसिराब चेनेलाव सार जोङो नोंथांजों गोबां माखासे सोलोंथाइ लानो लुबैदों बेनो जाबाय जोंनि इडुकेसननि सायावहाय दा जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बिटिएडिनि गेजेराव इयुथनि प्रब्लेम वुमेन प्रटेक्शन चाइल्ड प्रटेक्शननि सायावहाय गोबां माखासे बाथ्रा नोंथाङा गोबां खामानि मावबोबाय बिनि गेजेराव नोंथांनाव गोबां एक्सपिरियेन्स दङ स' दासिबांहाय आं डाइरेक्टलि खेबसेनो बेखौ सोंनो सानबाय दासिबांहाय नोंथाङा गोबां ससियेल वार्कार हिसाबै गोबां ससियेल एक्टिभिटिस खामानि मावबोबाय स' बेयावहाय नोंथाङा दासिबांहाय माबायदि एक्सपिरियेन्स माबायदि जेंना मोनबोखो आरो बेखौ एसे सारा सुंद'यै आरो नोंथाङा मा मावबोखो बिनि सोमोन्दै सार बुंनो थाङोबाथ' थांनाय अलमस्ट 18 बोसोर 17 बोसोरनि एसे बारा जाबाय 2004 मायथाइयाव आङो मुम्बाइनि टाटा इन्सटिटिउट अफ ससियेल साइन्सेसआव मास्टार अफ ससियेल वार्क खालामनानै क'क्राझाराव फैफिननानै आंनि लोगोफोरजों आरो आंनि बिदाबो सासे दङमोन जोङो ज' जानानै नेर्सन जेखौ नर्थ इस्ट रिसार्च एन्ड ससियेल वार्क नेटवार्किं होननानै बुङो बे एनजिअ'खौ जोङो गायसनफैदोंमोन अब्ला बे जायगायाव एनजिअ होनब्ला रावबो मिथियामोन आरो बुजियामोन एनजिअ होननाय माने मा होननाय जायो बेखौ गायसननानैहाय जोङो सिगाङावनो जोङो देहानि बिथिङाव खामानि मावग्रोदोंमोन हेल्थ सेक्टरावहाय मेलेरिया कन्ट्रलनि थाखाय नोंथांमोना मिथिगौ 2000 टाइमाव बिटिसि सुक्तिया जादों 2005 सिम जोंहा मोनसे माने इलेक्टेड गभर्नमेन्ट गैथ'वामोन जोंहा नमिनेटेड मोनसे गभर्नमेन्ट दङमोन दा बावहाय जोङो मिथिगौ जे आन्दलननि टाइमाव गासिबो जिनिसानो बायग्लिजोबदोंमोन हस्पिटाल होन साब सेन्टार होन आरो मानसिफ्रा गिनानै गामि थांलामोन दा बेखौ रिकनस्ट्राक्सननि थाखाय दाफामफिननो थाखाय जोङो गोबां सरकारखौ मदद होदों आरो जोंनो इन्डिपेन्डेन्टलि गामियाव थांनानै देहानि सायाव खामानि मावहैदों सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों आरो बेबायदिनो जों खनसेनो बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों खामानि मावदोंमोन 2004 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम बुंजोबनांगौबाथ' गोबां गोलाव जागोन आं बेखौल' बुंगोन जों जेसेबां हायो जों जेखौ सानदों समाजाव जिखिनि जेंना नुजादों माने सावस्रिनि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव आइजो जौगाहोनायनि बिथिङाव जोंनि थांनानै थानायनि फोथाराव आबादनि फोथाराव बा जोङो गोदान माने मा होनो बिदिखौ गियान दिहुननो गोदान सं दाननानै बबेबा जेंनानि सायाव साइन्टिफिकेलि बोरै खामानि मावजायो रिसार्च खालामनानै बेफोर जिनिसखौ जोङो पाब्लिश खालामनानै जोङो गभर्नमेन्टनोबो होदों आरो UN लेभेलावबो जों साबमिसन खालामदों बेबायदिनो गोबां खामानिखौ जों मावनो नाजाबोदों बिसिबां मावनो हादों हायाखै बेथ' रायजो राजानि सायाव थाबाय खिन्थु जों सानदों जोङो लेखा फरायनानै एसे एनै जा रोंदों बेखौ समाजाव होफिननो हायो नामा बेखौ नायनानै आरो औ समाज जे सोलायनाय बेनि जोङो बाहागो जाफानो हायो नामा होननानै जों ओनसोलाव फैफिननानै जोङो खामानि मावनो नाजाबोदों आं बेखिनिखौल' बुंनो सानो दा अके सार नोंथांनि बे जाय दासान्दि नोंथाङा एजुकेटिभ डाइरेक्टर नेर्सननि एजुकेटिभ डाइरेक्टर महरै पजिसनाव दङ स' बेयावहाय जि खामानि मावनाय आं दाख्लै थांनायावहाय उइभिंबो नुदों गोबां आइजोफोरबो मदद मोनदों बे नेर्सननि दारै स' बेवहाय गासै जेसेबांखिनि वार्कार्सफोर दं बेनि हिसाबै बुंनो थांबा जोंहा दा पार्मानेन्ट स्टाफआ 100सो दङ बेसोर जाबाय जोंनि पार्मानेन्ट स्टाफ मोननै रायजोआव जों खामानि मावो मेघालय आरो आसामाव जोङो माने बिटिसिनि बादैबो जेरै धुबुरि साउथ सालमारा बेफोराव खामानि मावो गार' हिल्स बेफोराव जों खामानि मावो बेनिफ्राय नोंथाङा जेरै बुंदों उइभिंनि खोथा बेयो जों थारमाने मोनसे कमार्शियेल लाइनाव नङा खिन्थु जोंनि ओनसोलाव जिहेतु गोबां माने बेबायदिनो आन्दायनाय आइजोफोर न'खरनिफ्राय होखारजानाय फिसायजों गारजानाय बा फिसाय थैजानाय बा सोरबाबा बेबायदिनो
हिंसानि बुलि जानांनाय नङा होमबा रेप मलेस्टेशन जायफोर न'खरजों माने बजब जाफिना सोरबा ट्राफिकिं खालामजानाय बेबायदि आइजोफ्रा जाहाथे माने समाजावहाय माने गावखौनो गाव गायसनफिननो थाखाय एसे सम नांगौ जायो दान्दिसे सम जोंनि बे जोंनि जे दानाय लुनाय बा आबाद बेफोरनि फोथाराव नांथाबनानै बा माबा मोनसे दखान बा बिजनेस बेबायदि खालामनोब्ला जोंनि माने आफादनिफ्राय जों मदद होनाय जायो आरो जोंहा मोनसे केम्पासबो दङ नोंथांमोन नुबाय चन्द्रपारायावहाय बिबि इन्जिनियारिं कलेजनि अपोजिटआवहाय बाव फैनानै थाफैनो हायो 6 मास बोसोरसे बेबायदि थानानै जेब्लानाखि गावनि आथिङाव गाव गसंनो हाबाय होमबा थांनानै न'खराव थाहैफिननो हायो बा बाव थानानै एसे रां आरजिनानै मोसौ हालिसे बायनानै बा न'आव लुहैनानै न'आव थांनानै बे आइजोफ्रा गावखौनो गाव गायसननानै लाफिननो हायो बेबायदिनो बेयाव बेबस्था दङ फिसा मोनसे बेबस्था बेबायदि मोनसे खाबु फिसाथार बांद्राय गिदिर नङा दा जों बेखौ खालामनो नाजादों बा खालामनानै दङ थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो बे केम्पासआ जोंहा दङ दिनैहाय 2020 जाबाय 6 बोसोरनिफ्रायनो बेखौ सामलायगासिनो दङ आरो आंनि मावथि लोगोफारिया बिथांमोना आइजो मावफारिया बिथांमोना बेखौ सामलायो गतिके माने बेबो जोंनि मोनसे नाजानाय अके स' सार नोंथाङा एजुकेटिभ डाइरेक्टर हिसाबै नेरसोनाव खामानि मावै गोबां एक्सपिरियेन्स आरो नोंथाङा मुम्बाइआवबो टाटा इन्स्टिटिउट साइन्सआव बेवहाय फरायबोबाय माखासे नलेज लाबोनानै दा जोंनि बिटिडि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बा मोनब्रै जिल्लानि जाय बिटिडि जानानै दं एरिया मोनसे बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट नङा होमबा स' बेयावहाय जायफोर सेंग्रा सिख्लाफोर जाय बिसोरनि प्रब्लेम फेस जानाय माबायदि प्रब्लेम जादों बेखौ नोंथाङा नुगासिनो दङ स' इयुथ प्रब्लेम आरो वुमेन प्रब्लेम बिनि गेजेराव नोंथाङा माखासे सुंद'यै बुंनो हागोन नामा जे बिसोर माबोरै बिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन इयुथनि प्रब्लेमा जोङो मोननै मोनथाम नोजोरजों नायनांगोन अके गिबि नोजोरा जाहैबाय साफ्रोमबो 100आव जौखोन्दो लाइमोनफ्रा दिनै गोग्गो सोलोंथाइ मोननो हायाखै सोरबाबा हमना लादो गुदि फरायसालिखौ नागारनो गोनां जादों सोरबाबा गोजौ फरायसालिखौ नागारनो गोनां जादों नोंथांमोना नुदों मेट्रिकनि पास पार्सेन्टेजआ बिराद खम देग्लायनि पार्सेन्टेजखौ आं नायाखै थांनाय बोसोरनि पार्सेन्टेजआ 44 जौखोन्दोल'मोन होमब्ला 52 जौखोन्दो लाइमोनफोरानो हमना लादो 16 बोसोरावनो बिसोरो फरायसालिखौ नागारनो गोनां जादों बै माने 10 थाखोआव माने उथ्रिनो हायै लाइमोनफोरा गोबाङानो फरायसालियाव थांफिना गतिके सोलोंथाइनि मोनसे जेंना थाबाय गुबुन मोनसे जेंनाया जाहैबाय जोंनाव गोबां सोलोंथाइ लानाय लाइमोनफोरबो फैबाय मोनसेया जाबाय सोलोंथाइ गैयै खिन्थु गुबुन मोनसे जाबाय बिराद सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरबो जोंहा दंसै दा थाङै थुङै बाहेरायाव फरायनाय गोजानाव फरायनाय बावबो फरायनाय इउनिभारसिटि ग्रेजुवेट्स बेफोरबायदि दङ गोबां इन्जिनियार्सफोर ओंखारबाय जोंनाव खिन्थु जों थोजासे खामानि दिहुननानै होनो हायाखै गतिके जोंनो हाबा अरजाबनायनि जेंना जोंनाव दं इमप्लयमेन्टनि इस्युआ जोंनाव दङ बे इमप्लयमेन्टनि इस्युखौ जों बोरै फोजोबनो बे मोनसे दङ नेक्स्टआव मोनसे दङ जे लाइमोनफोरा लासैनो माने थांखि गैयै बायदि जालांबाय जोंना फेनाय मुवा बेसाद लानानै लामा आन्दायनाय ओमफ्राय समाजनि जेबो बिबान लायै गोदाव सोराव बे मोनसे जोबोद खम बैसोआव जुलि जानाय 16 बोसोर 17 बोसोर 18 बोसोर जे आयेन बेरेखा हौवाफ्रा 21 बोसोर आरो हिन्जावफ्रा 18 बोसोरनि सिगां जुलि जानो मोना थेवबो जोंनाव गोबां उन्दै समावनो जों जुलि जानाय जों नुदों जोंनि खामानिनि गेजेरजों थामथियाव जाहैबाय जोंनि ओनसोलाव जिहेतु थोजासे खामानि गैया आरो जोंनि बे दैलि हाजिरा मुजिराखौ जोंनि लाइमोनफ्रा मावनो लाजियो फिसा बिजनेसखौ जोंनाव मावनो लाजियो बिनि थाखायनो रोजा रोजा लाइमोनफ्रा बर'ल' नङा गुबुन हारिनि लाइमोनफ्रा गुबुन जायगायाव पान्जाब हारियाना महाराष्ट्र गुजरात बेफोराव खारलांनो गोनां जादों खारलांनानै बिथांमोना गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों माब्लाबा रां रुफा न'आव दैथायहरनो हायाखै माब्लाबा माने न'आव जेंना जादों फैनो हायाखै माब्लाबा बिथांमोना हजोंनो थानानै थोजासे माने गावखौनो मदद होनो हायाखै बेबायदि जेंना माने माइग्रेसननि जे जेंना बे जेंनायाबो बिराद गिदिर जेंना जोंनियाव बेबायदिनो गोबां जेंना दं आरो आइजोफोरनियावथ' नोंथांमोना नुबाय आइजोफोरा गावसोरनि मोन्थायखौनो मोननो हायाखै आइजोफोरखौ जेब्लायबो समाजनि माने नैथि थाखोनि नोगोरारि बायदि जों नोजोर नायो
गुबुन फारसेथिं जों आइजोफोरखौ गावनि कमोडिटी बायदि गावनि बुस्थु बायदि जों बाहायनो नागिरो माने आइजोफ्रा गावहानो जेबो मोन्थाय गैया हमना लादो जोंनाव राजखान्थिनि मोन्थाय गैया थांनाय 17 बोसोराव BTC नि 17 बोसोराव गुबुनखौ बुंथ'ला आङो आसामाव इन्डियाखौ बुंथ'ला जोंनि 17 बोसोराव जों सासेबो EM बानायनो हायाखै आइजो EM बानायनो हायाखै BTC आवहाय बे जोबोद जोंनि थाखाय समाजनि थाखायनो लाजिनांथाव सोरबा हानजाखौ सोरबा पलिटिकेल पार्टिखौ जों ब्लेम खालामनो नाङा खिन्थु जोंनि समाजनि नोजोरानो बेबायदिनो जा आइजोआ दैदेननो हानाय नङा होननानै जेराव जोंनाव 50 जौखोन्दोआ सुबुं सानखोनि 50 जौखोन्दोआ आइजो होमब्ला जुदि सासेबो आइजो जुदि जोंनाव EM गैयाबा मिनिस्टार गैयाबा दा बे माब्रैहाय जोंहा माने बे BTC ओनसोलखौ बोरै सामलायगोन नेग्लेक्ट खालामथारनाय जादों बेनि गुबुन फारसेथिं नोंथांमोना नुदों आइजोफोरनि सायाव रेप खालामनाय जिनाहारि खालामनाय मलेस्टेसन खालामनाय बेफोर जोबोद बांनो हमदों बेफोर जिनिसखौ बोरै हमथानो मार्डार खालामनाय डमेस्टिक भायलेन्स माने न'खरफ्रावबो हाबा लानानै फैबा हिनजावफोरखौहाय माने इकुवेल मोनसे पार्टनारशिपआव दोना बियो आइजो होननानै बुङोब्ला माने फिसायनि गाहायावनो थानांगौ लावा जेसेबांखि गिदिर जाया मानो बिलाइनि सिङावनो थानांगौ होनलायनाय मोनसे बाथ्रा जों बुंनो नागिरो खिन्थु आइजोआबोथ' मानसि बियोबो सासे सुबुं बे सुबुं हिसाबै बेहाबो लुबैनाय दं बेहाबो गांनाय उखैनाय दं बेहा सिमां दं मिजिं दं बेहाबो जिउआव माबा मोनसे मावलांनो मोनसे आसा थायो दा बेफोरखौहाय आइजोफ्रा मावफुंनो मोनाब्ला बिसोरनि मोन्थायखौ गादबथारनानै दोननाय जायो बयनिफ्राय देरसिन बाथ्राया जाहैबाय जोंनाव आइजोफ्रा गासिबो बुजिजोबनानैबाबो मानिनानै थानो गोनां जायो मानोबा जोंनाव मोननै जिनिस गैया मोनसेया जाहैबाय जोंनाव प्रपार्टि राइट धोननि मोन्थाय जुदि मोनसे न'खराव 30 बिगा हा दङबा सासे हौवा सासे हिनजाव दङबा बे 30 बिगा हाखौ फिसालानो होजोबो फिसाजोनो जेबो होआ हाबा समाव फालें गंसे टिभि गंसे हरगोन बेनि बादै जेबो हरा ओमफ्राय नेक्स्टआव नोङो पलिटिकेल राइट्स आइजोफोरनाव दिनैसिम पलिटिकेल राइट गैया साफा सानै जादों खिन्थु जोंनाव 50 जौखोन्दो जिहेतु आइजोफोर बेवहाय नों 50 जौखोन्दो नङाबाबो 30 जौखोन्दो बा जेखौ दिनै पार्लियामेन्टआव दं 33 जौखोन्दो रिजार्भेशननि बाथ्रा बुंदों आइजोफोरनो बे जिनिसफ्रा जुदि जानायमोनब्ला आइजोफ्राबो गावसिनि बरादखौ गावसोरनो दानो हानाय गावसिनि इयुनखौ गावनो दानो हानाय गावनि जिउखौ गावनो दानो हानाय समान मोनसे मोन्थाय बा समान जौगानायजों आगान सुरनो हागौमोन जायजों बयहाबो लाब जागोन आइजोफ्रा जौगाबा समाजानो जौगागोन समाजा जौगायोबा हौवाफ्राबो बेनिफ्राय माने मोनसे बेनिफिटखौ मोनगोन होननानै आं सानो स' दानि बेलायावहाय जाय माखासे सुबुंफ्रा स्टुडेन्टफोरबो जानो हागौ आरो बिसोरो फरायखांबायबो जानो हागौ आरो जायफोर मानसिफ्रा फरायाखैबो जानो हागौ आजिखालि बयबो मबाइल इउज खालामो नङा होमबा बयबो फेसबुक इउज खालामो वाट्सएप इउज खालामो बायदि बायदि आरो नङा होमबा आरो आजिखालि इउटुबबो इउज खालामो इउटुब क्रिएटर इउटुबार्सफोर दङ स' बिनि बेलायावहाय पलिटिकेलनि सायाव लानानै माखासे गोबां सुबुंफोरखौ ब्लेम खालामो ओरैबायदि स' गोबां दावराव जायो फेक एकाउन्ट खालामनानै रियेल फेसखौथ' देखायनो हाया स' बिनि बेलायावहाय नोंथाङा माबाफोर साजेसन होनो हागोन नामा बैसोर सुबुंफोरनि थाखाय दिनैहाय बियो मोनसे IT रिभलुसननि गेजेरजों दिनै साफ्रोमबो मानसिखौ बिराद इम्पावार्ड खालामनो हादों बेनिफ्राय आंबो गोदो बिराद माने ससियेल मिडिया बा बेबायदि आइटिनि सायाव आंहा बांद्राय माने इन्ट्रेस्ट गैयामोन बांद्राय मोजां मोनामोन आं मिथियामोन नालाय 2013 मायथाइयाव आं आमेरिका इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकानि गभर्नमेन्टनि हांख्रायनायाव आमेरिकायावहाय आं 1.5 मास थाहैनो मोन्दों बेनि गेजेराव फ्लरिडा इउनिभारसिटियाव आङो सप्तासेनि ट्रेनिं मोन्दों ससियेल मिडिया इउजनि सायाव 2013 मायथाइयाव बे फ्लरिडा इउनिभारसिटियाव जेब्लानाखि आङो सप्ता खनसेनि ट्रेनिं मोनबाय होमबासो आं सानबाय जे बे माथो जोबोद गोनांलाय जोबोद गोनां थ' 2013 मायथाइनिफ्राय आं ससियेल मिडियायाव एसे एक्टिभ जाबोदों आरोखि नोंथांमोना नायबा नुगोन मेनलि फेसबुकआव जिहेतु जोंनाव गुबुन ससियेल मिडिया बांद्राय पपुलार नंथ'आ टुइटार जा इन्सटाग्राम जा बेफोर बांद्राय माने पपुलार नंथ'आ दा लासैनो पपुलार जागासिनो दं नाथाय नोंथां होननाया नंगौ जे दिनैनि लाइमोनफ्रा ससियेल मिडियाखौ बाहायनाया माने गाज्रि मोनसे हाबाफारियाव बा सोरखौबा बदनाम खालामनो सोरखौबा लाजि फोनांनो गावनि नंखाय मुं लानानै गावनि नंगौ मुंखौबो देखायनो हाया आरो मोखांबो देखायनो हाया बेबायदि खालामनानै दिनै स्पेसियेलि नैबे इलेक्सननि टाइमाव गाज्रि मोनसे बारहावा सोमजिनो नागिरदों खिन्थु बे जिनिसनि भिक्टिमा बयबो जागोन दिनै सानदों बिसोर सोरखौबा माने नंखाय मुं लानानै रायनानै
गोजोननाय लानो हागौ गोसोआव खिन्थु बे गोजोननाया दान्दिसेनि थाखायल' बियो गावनि आखलखौ लासैनो गाज्रि लांगासिनो दं होमबा बिनि फिथाइया गाज्रि जाहैगोन ना जाहैया नङा होमबा नों मोनसे बिसनि बिफां गायगोन होमबा फिथाइयाथ' बिसानो जागोन ना नङा होमबा नों जुदि बिबारनि बिफां गायोबा बिबार बारगोन नों फिथाइनि बिफां गायोबा फिथाइ थायगोन दा सोरबाया जुदि बिसनि बिफां गायोबा बेथ' बिसनि फिथाइ थायगोन आरो बे फिथाइखौ मालाबा बिनि गथ' गथायानो जाफ्लांनो हागौ बा गावनो जाफ्लांनो हागौ होमबाथ' गावनो बाहाय बिपदआव गोग्लैगोन नङा होमबा दा ओंखायनो आं खावलायनो लुबैदों लाइमोनफ्रा दिनै राजखान्थियाव लोब्बा लादों आं बुंनो सानो आंबो दिनै पार्सनेलि आंनि अफिसनि थाखाय नङा मा नङा आंहा मोनसे पार्सनेलि डेम'क्रेटिक राइट दं बबेबा हान्जाखौ मदद होनो बा बुंनो आंहा बियो मोनसे आंनि फान्डामेन्टेल राइट बियो आं बबेबा मोनसे हान्जाखौ आंखौ जिहेतु हांख्रायदों बे हान्जानि माने जे माबा दङ रादाय बिलाइ दङ मेनिफेस्टो दं बेखौ लिरनानै होनांगौ हेफाजाब होनांगौ नोंथांनि बे अलमस्ट 20 बोसोरनि रोंगौथिखौ जोंनो हेफाजाब होनांगौ मोनसे हान्जाया लिंदों गुबुन हान्जाफ्रा लिङोमोनबा बावबो थांगौमोन आं बिथांमोनखौबो मदद होगौमोन रावबो लिङाखै मोनसेया लिंदों आं बेखौ मदद होदों दा गथिखे आं खावलायनो लुबैदों लाइमोनफोरखौ जे इलेक्सना थांगोन आरो फैगोन खिन्थु समाजा जेब्लायबो थागोन नोंजों आंजों बिदा फंबायनि सोमोन्दोआ अरायबो थानांगोन नङा होमबा जों हाबा हुखा ज' जालायनांगोन नङा होमबा सारादुजों ज' खुंलायनांगोन नङा होमबा बिपद आफदजों गावजों गाव नायलायनांगोन नङा होमबा सासे सानैया दिनै इलेक्सन देरहालांगोन बिसोर जोंनि सरकारखौ सालायथों मोजाङै सालायथों जायखि हान्जायानो फैया माथो बिथांमोना जाहाथे मोजाङै सालायो बेखौसो जों नारसिननांगौ जों जिहेतु एफा एनैबाबो रोंबाय बुरजा रोङाखैबाबो जेखिनि रोंदों बेजोंनो जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोर जायफ्रा रायजोनि प्रतिनिधि जोंनि रायजोनि सेन्टिमेन्टखौ दैदेननांगौ बिथांमोना जाहाथे गाज्रि लामाजों थांनो हाया सरकारा जाहाथे जाख्ल'नायनि लामाजों थांनो हाया गाज्रि मोनसे समाजनि हेंथा हाबा मावनो हाया बेनि थाखाय जों लाइमोनफोरा बा जोङो जा एसे लेखा गोरों मानसिफोर दङ बेफोरो बेंनानै जाहाथे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गाज्रि खामानि मावनो हाया बिनि थाखायसो जों खामानि मावनांगौ बावहाय जों गावजों गावनो हाब्रु सारलायबाय थायोबा होमब्लाथ' बै माने खाबु फलान दैदेनगिरिफ्रा खाबु मोनगोन आरो बिसोरो गोदो जेरै सोलिदों जाख्ल'नाय नङा होमबा गावजों गाव हिंसालायनाय मुगैलायनाय गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव बुलायनाय बे जिनिसासो माने जाफिननायनि मोनसे लामा लानो नागिरो जे जिनिसा माने मोनसे सोद्रोम समाजनि बियो अंग जानो हाया बा सिं बाथ्रा बियो दिनैनि बे 21 जौथाइनि थासारियाव बेफोर जिनिसखौ खालामबावनायनि टाइम नंला बियो बेफोरखौ नागारनानै दा मोनसे सोद्रोम लामाजों हान्थिनांगौ जोंनि इयुन जोलैखौ जों बोरै मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो हायो बोरै गोजोन जों सोरजिनो हायो जौगानाय बोरै सोरजिनो हायो जोंनाव बोरै उखैनायखौ फोजोबनो हायो देहानि जेंनाखौ फोजोबनो हायो सोलोंथाइनि जेंनाखौ फोजोबनो हायो जोंनि दाथाय लामा सामा बिल्डिं बेफोरखौ जों बिराद मोजाङै बोरै प्लान खालामनानै बानायनो हायो जौगाखां हादोरफ्रा जेरै बानायदों आमेरिका इउरप गुबुन हादोरफोर नङा होमबा बिसोर जेरै बानायदों जों मानो हाया बिसोर हायोबा जों मानो हाया जोंबोथ' मानसि बे जिनिसखौसो जों नाजानांगौ होननानै आं सानो अके सार नोंथाङाथ' फरेनावबो थांबावबायसो नङा होमबा इयुनाव स' बिनि गेजेराव नोंथाङा गोबां नलेज दं आरो बे नलेजखौ मोनसे पार्टिया नुनानै नोंथांखौ हांख्रायबाय जेरै हमना ला आं बुंसै डाइरेक्टलि पार्सनेलि नोंथाङा दा इउपिपिएलआ नोंथांखौ हांख्रायदोंमोन आरो नोंथाङा दा इउपिपिएलनि माखासे नलेजखौ नोंथांनि नलेजखौ इउपिपिएलजों शेयार खालामगासिनो दं नङा होमबा स' बिनि बेलायावहाय जे नोंथाङा मा सानो जे इउपिपिएलनि थांखिया ओरैबायदि आं बेखौ सापर्ट खालामथारनांगौ आं अपेनलि पार्सनेलि आं बेखौ सापर्ट खालामथारनांगौ बेबायदि माने इउपिपिएलखौ हान्जाखौ एकदम माने सापर्ट खालामथारनांगौ बा इउपिपिएल ल'थारसै आं बेबायदि सिन्थायाथ' आंनाव दिनैनिफ्राय 3 मास सिगां बा 2 मास सिगां गैयामोन खिन्थु जेब्लानिफ्राय नैबे बिटिआर सुक्तिया जाबाय 27 जानुवारियाव बिटिआर सुक्तिया जाहैबाय आं बिराद रंजाखांनाय मोन्दों आं बिराद मोजां मोन्दों आंहा बेबायदि बबेबा पलिटिकेल पार्टिनि हाबनानै माबा लिडारशिप लानांगौ मानांगौ बेबायदिनि इसिबां इन्ट्रेस्ट आंनाव गैया आरो आं बेबायदि आंहा जिउआव गिदिर सिमांबो इसिबां गैया बिराद सिम्पोल सादारन मानसि आङो थांनाय अलमस्ट 20 बोसोराव आं जा हायो समाजनि एफा एनै खामानि मावबोदों दा बावहाय इउपिपिएलआ आंखौ हांख्रायदों हिसाबै बे माबा लिरनो थाखाय आं बिथांमोनखौ मदद होदों मानो होनबा इउपिपिएल हान्जाया थांनाय जेब्लानिफ्राय जोनोम जादों बिथांमोना जोंनि बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय बा बड'लेण्डनि जेंनाखौ फोजोबस्रांनांगौ बड'लेण्ड जेंनाखौ लानानै सानफ्रामबो जोंनि गेजेराव आन्दलन जादों बन्द' होदों
लामा जथेदों रेल जथेदों बेफोरथ' माने जौगानायाव मोनसे हेंथा फैयो बेफोर गैयाबा बयबो गोसो बायदि मोनसे क्रिएटिभ माबाफ्रावबो जोङो गोसो होलायनानै खामानि मावलायनो हायो बा जिखिनि आन्दलनाव होनाय सम बेफोरखौ जों गुबुन जौगानाय हाबाफारिफ्राव नङा होमबा आर्टआव कालचाराव पेइन्टिंआव मिउजिकआव फरायनायाव लिरनायाव बेफोराव जों बांसिन सम होनो हायो दा बेखायनो थाङै थुङै जाय बिथाङा दैदेनदोंमोन बे बिथां प्रमद बर' बिथाङा दिनै UPPLनि दैदेनगिरि जाफैनानै दिनै बिथाङा बिटिआर सुक्तिखौ जेरैखि जाया 100आव 100% इमप्लिमेन्ट खालामथारनो होननानै बिथाङा जिहेतु प्रमिस खालामदों बे मोनसे खारन गुबुन मोनसेया जोंनावथ' बर'फोरनाव मेनलि मोननैल' हान्जा BPF आरो UPPL दा BPFआ मोजां जा गाज्रि जा आं बेखौ बारा बुंनो थांला खिन्थु 17 बोसोर थांनाय 17 बोसोर बिथांमोना सुजुग मोनबाय नङा होमबा आरो मोनसे सुबुं दारा हादोराव सुबुं दारा खान्थियाव मोनसे हान्जायानो इसेबां गोबाव थानाया सुबुं दारानि थाखायनो मोजां नङा गणतन्त्रनि थाखाय बेयो मोजां नङा इभेन कि बै पार्टी जाय पार्टीया रुलिंआव दं बिनि थाखायबो बारा मोजां नङा मानोना खनसे जुदि बोरैबाफोर गभर्नमेन्टनिफ्राय जोबोबा जेरै बेंगलाव गोदो कमिउनिस्टनि रुल दङमोन कमिउनिस्ट रुला मोनसे टाइमाव जोबनानै दिनै कमिउनिस्टफ्रा फैफिननायनिखौनो सिमांखौनो नुनो हाला मानो होनबा बैयाव गोदान दैदेनगिरि फैनो मोनाखिसै अपोजिसनाव थानायबासो गोदान दैदेनगिरिफोर फैगौमोन गोदान मानसिफोर फैगौमोन खिन्थु रुलिंआव थाबाय बे मानसियानो सासे मानसियानो बोरायजासे एकदम थैहां अबस्थासिम बिथांमोना दैदेनबाय थाबाय जेब्लानाखि जेनबाय होमबा नुबाय जे रावबो सेकेन्ड जेनेरेसन मानसि गैला ओंखायनो बै रुलिंआव थानाय हान्जानि थाखायबो बियो मोनसे गाज्रि गणतन्त्रनि थाखायथ' गाज्रिखा ओंखायनो 17 बोसोर मोनसे हान्जाया दा दैदेनबाय नालाय गुबुन मोनसे हान्जाया फैनांसिगौलाय दा हमना लादो दा UPPL दं बिथांमोना फैयोबा मोजां मावो ना गाज्रि मावो जों 5 बोसोर नायनानै जुदि मोजां मावाब्ला होमबा 5 बोसोर फरे रायजोआ बेखौबो सोलायफिनबानो जाबाय आंनि साननाया बे आरोखि बेनि थाखायनो आङो एबार पार्सनेलि आं हारसिङै सिंगेल दै आंनि पार्सनेलि बे आं माने UPPLखौ मदद होयो जेफ्रा मा सानो बे रायजोनि खोथासै नङा बे रायजोनि खोथा आंहाबाव जेबो दायो नोंथाङा मा सानो जे दानि बे 2020 BTD इलेक्सन बे MCL केन्डिडेटआव माखासे BPF पार्टिनि माखासे गिदिर सामलायगिरि बिथांमोना BPFखौ नागारगासिनो दं एसे नागारहोलांगासिनो माने गुगा होलांगासिनो दङ स' बिनि गेजेरावहाय नोंथाङा मा बुंनो सानो बेथ' बिथांमोननि इन्टारनेल खोथा जाहैबाय सिङाव मा जादों आंथ' मिथिला आरो आं बेबायदि पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिबो नङा आरो आं इसेबां खबरबो लाया आं जिखिनि खामानि मावो आंनि गावनि प्रफेसनेल खामानिखौ मावखांनानै जिखिनि टाइम मोनो बेखौसो आं बिथांमोनखौ मदद होयो आंथ' माने फुल टाइम बेबायदि माने खामानि मावनो हाया गथिखे आं बारा मिथिजोबा मा जादों आं खोनादों मैया सासे गिदिर दैदेनगिरि मा होनदों बे इमानुवेल मुसाहारि बिथाङा नागारदों होननानै जेनेरेल सेक्रेटारिमोन नामा बिथाङा नागारदों ओमफ्राय दिनैबो माबा हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ आंबो नुदों दहाय आंबो दङमोन बे जइन जाफैबाय सिदानो बिसोर सानै गिदिर दैदेनगिरिफ्रा BPFखौ नागारदों होनदों दा आं दहाय बुंनायानो थारमाने इसिबां गोबाव रुलिंआव थायोबा बयनिबो स्पेस होनो हाजोबा जायो बयनिबो इन्टारेस्टखौ फुलफिल खालामनांगौआ बे सम्भब नङा आरो माने बानायबो फैयो मोनसे पार्टिखौ खालामबाय थानो गथिखे इसिबां माने बे दैदेनगिरिफ्रा नागारोबा लासैनो थारमाने नों दिनैहाय रुलिंआव थानानै बयनिबो लुबैनायखौ सुफुंजोबनांगौआथ' बियो सम्भब नङा ओंखायनो लासैनो हयथ' आं बुंदोंना बांद्राय गोबाव थायोबा रुलिंआव बे प्रब्लेम जालाङो ओंखायनो 5 बोसोर मेक्सिमाम 10 बोसोरनि बारा मोनसे पार्टिया थानो नाङा बिराद मोजां मावथारोबाबो 10 बोसोरनि बारा थानाङा होननानै आं सानो जाहाथे गणतन्त्र जेरै आमेरिकायाव नोंथाङा नुयो सासे मानसिया 10 बोसोरनि बारा मोना 10 बोसोरानो मेक्सिमाम आरो दा बेबायदि जायोब्ला जोंनावबो मोजां जे मोनसे पार्टि फैलायबाय आरो गुबुन मोनसे पार्टि फैलायबाय दस्राफ्रावथ' नुयो जों UPफ्राव बिहारफ्राव बोसोरबा गाहामल' दोनो राजस्थानाव प्रत्येक बोसोरबायाव सोलायो थांनाय बाराव BJP मोन दा कंग्रेस हयथ' कंग्रेसआ सोलायनानै आरो BJP फैगोन सोलाय सोल' जाबाय थायो बिसोरना ओंखायनो माने रायजोखौ बिसोरो मानिनानै सोलिनो गोनां जायो मानो होनबा गणतन्त्रआव रायजोआनो राजा दा मोनसे पार्टियानो थाबाय थायोबा बिराद गोबाव बिसोर रायजोखौ बांद्राय पात्ता होयै जालांगोन बिसोर सानगोन गावनो राजा नङा होमबा खिन्थु गणतन्त्रआवथ' रायजोआसो राजा आं नोंनो भट होबासो नों देरहानो हागोन नङाबा रायजोआ जुदि भट होआबा पाब्लिकआ जुदि भट होआबा बोरै नों देरहानो हाया ओंखायनो एखमबा देरहालाय जेनलाय बिदि जालायबाय थायोबा गणतन्त्रआ गोख्रों जायो आरोखि आंनि बुजिनायाव ओंखायनो पाब्लिकआ डिसाइड खालामनानै सोरनो भट होनांगौ बेखौ आरो मोनथाया जों सोरनो होयोब्ला जों मोनथाय मोनगोन बेबायदिखौ नायनांगोन आरोना सार ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो जोंनि बे BTDनि जाय दायो
इलेक्सन नङा होमबा दा बेवहाय आं नोंथांनिफ्राय दायो नोंथाङा जेब्ला इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों स' नोंथांनि हिसाबै माने दा थासारिखौ नायनानै जे नायोब्ला माखासे सोरबा इउपिपिएलआव हाबफैदों सोरबाबा बिपिएफनिफ्राय गुगादों बाट इउपिपिएलआव हाबाखै सोरबाबा बिपिएफनिफ्राय गुगानानै इउपिपिएलआव हाबफैदों बेफोर थासारिखौ नायोब्ला देग्लाय माखासे मानसिफोरा गोबां इउपिपिएलखौ देरहागोन होनबाय थादों नोंथांनि मथेबा माबायदि जामारगोन आंथ' इउपिपिएलखौ सापर्ट खालामो नालाय आंथ' इउपिपिएलखौनो देरहागोन होननानै सानो खिन्थु इलेक्सन होननाय जिनिसाथ' एथ' इजि नङा आरो बेखौ माने आं बुंग्रोनाया जेनेबा एकदम माबानानै गोग्गाखांनानै बुंनायाबो थिग नङा मानो होनबा रायजोआसो डिसाइड खालामगोन रायजोआ जायनो भट होगोन रायजोआ जायखौ लुबैदों नङा होमबा रायजोआ जायखौ सानदों जे बेयो जोंखौ दैदेननो हागोन बेनो भट होबा जोंहा मोजां जागोन नङा होमबा आजिखालिथ' इलेक्सनाबो बिराद गाज्रि बिराद डार्टि जालांबाय रां रुफाजों मानसिफ्रा भट होयो धोरोमनि थाखाय भट होयो सोरबा जाथिनि थाखाय भट होयो माने जौगानायनि थाखाय बा मोजां मानसिनि थाखाय जे भट होगोन बेबायदिबो नंजोबा होयो दा लासैनो हयथ' रायजोफ्रा बुजिबाय मोजां मानसिनोबो होनांगौ आंथ' सानो जेनेबा गुबुनखौ बुंनो थाङा आं बिथां प्रमद बर'खौ थांनाय 15 बोसोर 16 बोसोरनिफ्राय मिथिगौ नुबोदों बिथाङा सासे सिनसियार मानसि खस्थ' खालामग्रा मानसि हार्डवर्क खालामनो हायो जोबोद माने गोरिब न'खरनिफ्राय फैनाय बिथाङा बिराद स्ट्रागोलनि गेजेरजों फैनानै बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्ट जाबाय बिराद गोबाव जों नुबाय बिराद मोजां खामानि मावदों समाजनि खामानि मावदों खिन्थु गले गले प्रेसिडेन्ट जाबाय थादोंना गले प्रेसिडेन्ट गावथ' लानो गोसो गैयामोन होननानै आं खोनादों माने एबसुनिफ्रायनो बिथांखौ हगाराखै मोजां मावदोंखायनो बिथांखौ हगाराखै आरो आन्दलनखौ फिनिशिं मोनसे होनांगौ दङमोन नङाबा नोङो जेरै एनडिएफबिनि जेंना बिथांमोना गावफ्लेजोब्बायमोन मोनब्रै गटआव थांबायमोन दा बेखौ ज' खालामनानै मोनसे मोजां सुक्ति खालामनानै ओनसोलाव खनसेनि थाखायनो गोजोन गायसननाय बा जोंनि बिदा फंबाय जायफोर माने आर्मि पुलिसजों नागिरजाबाय थायोमोन बुथार जानो नागिरदोंमोन बा बुथार जादोंमोनबो बिथांमोना फैफिननानै न'खरजों दिनै रुजु रुमु रायजो जानो हादों बा बिथांमोना मोनसे रिहाबिलिटेसननि प्रसेसआव दिनै दङ बा जोंनि बर' समाजनि थाखायबो बर' रायजो राजा बा बे बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय मोनसे मोजां सुक्ति खालामना होनो हादों बेफोर गासिबोखौ नायोब्ला आं सानो जे जोंनि जे बिथां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलखौनो जुदि रायजोआ गनायोब्ला आं पार्सनेलि मोजां जागोन होननानै सानो आरोना स' लास्ट कुइसन सार नोंथांनिफ्राय आं बेखौ मिन्थिनो लुबैदों दायो बिटिसिआव गोबां निउसफ्राव नुगासिनो दं आं मैयाबो नुदों जे जब स्केम जादों नङा होमबा इलिगेलि एपइन्ट खालामनाय गोबां माखासे सुबुंफोरखौ एफआइआरबो होदों जा प्रिथिबराज नारायणसा स' बिनि गेजेरावहाय नोंथाङा मा बुंनो सानो एसे आङो बे जब स्केमनि सायाव आङो माने डिटेल्स बारा हाबाखै आं नुदों बे जिनिसखौ डकुमेन्टसफोरखौ नुदों बिराद एभिडेन्सफोर प्रुफफोर बिथाङा आंनो देखायदों बिराद बुरजा डकुमेन्टस आं फरायजोबनो हायाखै प्रिथिबराजआ बिथाङा गावनो पार्सनेलि डिसिसन लानानै एफआइआरखौ हैदों ओमफ्राय बेयावथ' सानो आङो मोनसे खोथाया मा जे बावथ' जायफोर मोनग्राफोर बिथांमोनाथ' बयबो मोननो लुबैयो साख्रिखौ नङा होमबा आंनि पार्सनेलसो बे आंनि माने पार्टिनि जानानै आं बहाय बुङाखै आं पार्सनेल साननायाव जे साख्रिखौथ' बयबो मोननो लुबैयो सिबायफोर लेखा रोंबाय खामानि मावनो लुबैयो बिथांमोना हयथ' जेबो दाय गैया होननानै आं सानो खिन्थु जायफ्रा बिथांमोनखौ गाज्रि लामाजों दैदेननानै इन्टारभिउ लायालासे थाखा फैसा लानानै बा खुनु प्रसिडिउर रुल फल' खालामाजासे बिथांमोना जे साख्रि होदों दायआ बिथांमोननिसो साख्रि मोनग्राफोरनि बे दाय नङा आंनि बुजिनायाव आरो साख्रि मोनग्राफोरनि दाय नङा बियो बिथांमोनाथ' मोननो लुबैगोन जिखुनु राहाजों आरो मोनदोंबो मोननायाथ' माने साख्रि मोनग्रायाथ' मोजां मोनदों खालि बे रुल्स प्रसिडिउरखौ फल' खालामनानै साख्रिफोरखौ होयोबा मोजां जायो जाहाथे मोजां मानसियानो मोनो जायफोर फिट केन्डिडेट बिसोर मोनो गरिब दुखियानि फेमिलिफ्राबो जायफोर रां रुफा होनो हाया बिसोरबोथ' मोननांगोन खालि बे धोनि फरियालनि मानसिफ्राल' जायफोर माने लाख लाख रां होनाय बिसोरल' होबाथ' जानाय नङा खिन्थु बेयाव मोनसे बे जों जे बुंगासिनो दं दा वान भट वान जब वान भट वान जबनि जे बाथ्रा बुंदों
बेवहाय जिहेतु मेनिफेस्ट'आव सोनाय दङ आरो जिनिसखौ फैगौ माने जाय माबायाव गभर्नमेन्ट दागोन इपिपिएलआ जुदि दामारोबा बेखौ खालामथारनांगौनि प्रेसारखौ होनो थाखाय जिहेतु आंबो दंफायो बेयाव मेनिफेस्ट' लिरनायाव आं बेखौ जोबोद नाजाथाबगोन होननानै आं सानो वान भट वान जब होननानै बुङोबा गासिबो सरकारि साख्रियाल' जे जब बे नङा जब माने खामानि जबनि मिनिङा जाबाय खामानि दा नोंथाङा इउटुब चेनेल मोनसे सालायो बेथ' आरो सरकारि साख्रि नङाना खिन्थु बे जब नंगौना नङा बेबोथ' मोनसे जब दा नों मावनोनो गोसो गैया माबा मोनसे खेरानि बा मास्टार ओमफ्राय नों जबरदस्ति उफाय गैयिनि थाखाय मावनांबाय बे जब नङा बे जाहैबाय फर्सफुलि नोङो इनकाम नांगौखाय नों बाव थांगोन खिन्थु जबा नोङो नैबेसो जे नों सेटिसफाइड बेखौ मावनानै खुसि नों दा नों जेबो दुखु मोनाखै मोजां मोनगासिनो दं बेनो जब थारमाने सोरबाया हमना लादो मोनसे खामानि मावनो लुबैयो हमना लादो सासे मानसिया ग्रिलनि दखानखौनो होनो बे लहानि ग्रिला बेखौ होनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो मावनो मोजां मोनो खिन्थु फिसा मोनसे सापर्ट नांगौ बेनो बे फाइनान्सियेल सापर्ट बा ग्रान्ट इन एड नांगौ दा बेखौ होबानो बेखौ खालामनो हायो दा बेखौ हरबाय जेनेबा दा बेजों सेटिसफाइड बेखौ मावबाय बियो आराम्भ खालामबाय खिन्थु बिनि बादैबो जोंनाव सरकारि साखरियानो बिराद बुरजा ओंखारगोन हमना लादो रेलवे कच फेक्टरि मोनसे जागासिनो दं बेयाव बिराद बुरजा मानसिया साख्रि मोनगोन आरो जोङो मोनसे डिमान्ड खालामनो नागिरदों जे फार्स्ट ग्रेडखौथ' जों डिमान्ड खालामनो हाया सेकेन्ड ग्रेडनिफ्राय आरोखि सेकेन्ड ग्रेड थार्ड ग्रेडफोरखौहाय फर्थ ग्रेडफोरखौ जाहाथे बाहेरानिफ्राय लाबोनो हाया खालि लकेल बिटिआर ओनसोलनिल' माने लाइमोनफ्रा जाहाथे बाव साख्रि मोनो बेनि थाखाय जोङो माने डिमान्ड खालामनो नागिरदों मोनबा इउनिभारसिटि जानो थांगासिनो दं जोंहा NIT आबोथ' मोनसे इउनिभारसिटियानो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनसे स्पर्ट्स इउनिभारसिटि जागोन NIT आ उदालगुरियाव जागोन मेडिकेल कलेज जागोन नङा होमबा जोंहा बे रिजनेल इन्सटिटिउट अफ मेडिकेल साइन्स जागोन जेरै दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां साख्रि मोनदों मालि चौकिदार खेरानिफ्राय लानानै भाइस चेन्सेलरसिम चेयारमेन प्रफेसारनिफ्राय लानानै बयबो बिराद बुरजा मानसिया साख्रि मोनदों दा बैफोर मोनबा गिदिर अनुस्थानफ्रा जुदि जागायोब्ला बेयावथ' गोबां मानसिया साख्रि मोनगोन नङा होमबा बे अनुस्थानफ्रा जायोबा दिनै मानसिफ्रा न' भारा होनानै बेबोथ' मोनसे जब ना आंहा न' मोनसे दं आं भारा होबाय आंनो मासाव 30,000 फैयो 35,000 फैयो बेबो मोनसे खामानि नंगौना नङा दे दा बेवहाय नोङो बिराद मानसिफ्रा न' भारा होगोन दखान खुलिगोन रेस्टुरेन्ट खुलिगोन नङा होमबा हटेल खुलिगोन नङा होमबा बेफोरजों अनेक खामानि क्रिएट जागोन आरो जोंनाव इक'नमिक डेभेलपमेन्टना मोनसे एक्सेलारेसन जागोन आरो इक'नमिक एक्टिभिटिया माने एक्सेलारेट जागोन बियो माने गोख्रैयै खारगोन आरो नङा होमबा गोख्रैयै खारगोन बेनो डेभेलपमेन्ट हमना लादों आं नोंथांनाव सोङोबा 10 थाखाजों गंसे पेन्सिल बायनो हायो होननानै बुंबा नों बुंनो हागौ जे गंनै थाइबा खरि गंनै खिन्थु आं बुङो बेजों खौथि पेन्सिल बायनो हायो मानो होनबा आंनि 10 थाखाया नोंनाव थांबाय आं गंनै मोनबाय आरो नों गंनै पेन्सिल बायलायबाय गंब्रै जालाय बै सासेया बैयाव बायलायबाय बे सार्कुलेट जाबाय थायोबा इक'नमिया थारमाने ग्र' जायो आरो डेभेलप जायो बे जिनिसजोंसो वान भट वान जबा जानानै फैगोन आरो बेनि फुल माबा जाहैबाय आरोना स' सारा लास्टावहाय माबा मोनसे नोंथांनिफ्राय लाइमोनसाफोरखौ बा पाब्लिकफोरखौ साजेसन जे नैबे इलेक्सननि गेजेरावहाय ओरैबायदि जों थानांगौ बा नैबे कभिड-19नि बा मोनसे जास्ट जेनेरेल मेसेज सारनिफ्राय कभिड-19खौथ' थारमाने बेनो जों केयारफुल जानांगोन आसामाव एथ' बुरजा केस बांबाय गतिके बे जोङो माने जेरैहाय नैबेबो मास्क गामसायाबो मोनसे मास्क दै बे दखानाव थांनानै मास्क लायबाल' जाया बेजोंबो नों होथेनो हायो ओमफ्राय नों बेबो मास्क जायो मास्क जेब्लायबो गाननांगौ बाहेरायाव थाङोबा ओमफ्राय आखाइ सुनाय साबोनजों आखाइ सुबाय थानांगौ माबा मोनसे जानायनि सिगां बा ओरैनोबाबो फ्रिकुवेन्टलि जों सुबाय थानांगौ बेफोर मेसेजखौथ' बयबो मिथिखागौ बेखौ बयनो फल' खालामनांगौ इलेक्सननि खेथ्रआव आं बेखौनो बुंनो लुबैदों इलेक्सना जाबाथ' जोबनानै थांगोन बेखौ लानानै बांद्राय दावराव खालामनांगौ बा बांद्राय हार्डक'र जाथारनांगौ बेबायदि खोथा गैया माव जायखि पार्टि जाया मानो मोनसे मोननै पार्टियाल' नङा जिखुनु पार्टियाव जाय जेराव मावनो लुबैदों गोसो बायदि माव गावबागाव क्रिएटिभिटि इन'भेसन बा रायजो राजाखौ बोरै कनभिन्स खालामनो हागोन मोजाङै बे जिनिसखौ खालाम खिन्थु गावजों गाव नांलायनाय बुलायनाय गाज्रि बाथ्रा बाहायनाय बेफोर जिनिसखौ जुदि खालामा बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय जाहाथे जोङो इलेक्सन जोबखांनानैबो आं दहाय बुंखाबाय मोजां सोमोन्दोजों जों रायजो जानो हायो समाजाव थांनानै थानो हायो जे इलेक्सन जोबखांनाय लोगो लोगो मोखां नायफिनलायनो हायै बेफोरबायदि खालामलायनो बिदि जानो नाङा थेंक इउ सार जोंनो दसे सम होनायनि थाखाय जों दिनै गोबां मोजां बाथ्रा सावरायबाय आरो बेयाव गोबां माखासे गियान मोनबायबो जानांगौ जों दङ एजुकेटिभ डाइरेक्टर अफ नेर्सन बे NGO नन गभार्नमेन्ट अर्गानाइजेसन NGO खायसे सुबुंफोरा NGO माने मा बेखौ मिथिनाय नङा नन गभार्नमेन्ट अर्गानाइजेसन स' बेवहाय सरकारिनि खुनु बिदि खामानि नङा आरो जे सरकारि जेरै सरकारनिफ्राय सेलेरि मोननाय ओरैबायदि मोननाय बिदि नङा आरोना नन गभार्नमेन्ट अर्गानाइजेसन एनिवे सार जोंनि BM सेलेक्सननिफ्राय नोंथांनि जे दसे सम नोंथांनि गोनांथि एसेबांखिनि भेलु टाइमखौ होनो थाखाय गोबां गोसो गोजोननाय थाबाय आरो खुलुमबाय थेंक इउ सार